deh mak kalau mana dioleh. दै सानसेयानो नागिरदां Ayo mari santi. बेखौ मिथिला खिदों नालाय खिबु सुनो नागिरदां नायनो नामा मा दावराव जादों लाना थांलाय नोंसोरसो दावरावलै सान्दुं गोसाफ्रावलाय देग्ला हैजोबनि र' पुलिससो नामा जोबगोन लकडाउनफ्राव बिदि दावराव खालाम मिथिबायना खुलुमबाय खोनानाय मथेब्ला सरखार गोदाना ओरैबायदि सुबिदा होदों जे गामियाव थानाय मबाइला माथो गोगोम सार नंगौ थार होनदों नोङो डिस्टार्ब मबाइलनि बसिबसे आं र' जाखो आं अक्सिजेन लाना फैनो